So welcome back guys, my YouTube channel Beer Bromo YouTube channel नोंथांखौ फिन खेबसे बरायफिनबावबाय। So नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों दिनै। बे जायफोरा जोंनि बड' एक्ट्रेसफोरनि इउटिउबारफोर दङ, इउटिउबारफोरनि सोमोन्दै मिन्थिनानै लानानै फैदो। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानै भिजिट खालामदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां। आं बेबायदिनो बर' सेलिब्रिटिनि होबाय थायो, अब्ला नायलांदो नोंथांमोना।